जों दा नै लाल किल्लायाव दंफैयो नै नायनो हागोन दे आं खोन्थागोन लाल किल्लाया माबायदि बेबायदि आरोना लाल किल्ला वाव माने वान्डारफुल जायगा आरो बेयो लाल किल्ला amazing nan लाल किल्ला गो बेयावहाय टिकेट दानो नै बिराद लाइन जादों आरो मानसिफ्रा ओरैबायदि जोगो जोगो ओइ नों लाइना जाहैना फाइनली लाल किल्लायाव एन्ट्रि जाबाय जोङो सिङाव wow masih gojo apa ba hablasian जों दा wow bang birnei papa Yeah, that would be. Hai, angke interview lo deh, ampun gue. Angke interview lo. oh jangan lah kan Oh, ini sana sana tak kali orang nol baru ulang negeri ya. Nol.